आं पाब्लिकेसन पार्टीनि जितु 3 नं एसटि लेगेसियाव मैया नमिनेसन फाइलखौ फाइनालि गथायबाय आरो आं सानोदि इलेक्शना गोबाङैनो बयहाबो आलदा आलदा मोनसे इस्यु थायो आरो आङो मा मावबोखो बर'नि थाखाय आं बे बाथ्राखौ फंनै फंथामसो आङो गावनि मावनो हानाय जेसेबां हायो आरो खुनु रावनिबो सापर्ट लायालासिनो आङो व्यक्तिगत गोबाङैनो आं बारसोमबोनांदों बेबायदि फेस जाबोनांदों आरो बिनि खारनानो जाहैबाय आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों खारन जेब्ला फार्स्ट आं नुनो मोनदों मैया दाख्लैसो कन्टिनिउआस दा बेनि खेत्रआव आं दिनै मिडियायाव बेखौ काउन्टार होफिननो गोसो जादों गोसोखांहोदों आरो बे सेंग्राया जितु आङो बिथाङा बबे पार्टि माखौ सापर्ट खालामा नङा होमबा बेखौ जेबो मोनथिया खिन्थु आं नुदों जोंसार आरो सासे बोरैबा होनो फंबायनि खोथाखौ जे फेक इनकाउन्टार खालामजादोंमोन एनडिएफबि होननानै जनक जोंसार आरो जनक बे बाथ्राखौ आं दिनै बुंनो सानदों रियेलाइज बेखौ आङो एसे बेबायदि खालामनाय जाफिनदों आरो जेखि जाया मानो आं बे बाथ्राखौ दिनै बुंनो सानदों बेनि खेत्रआव बुंनो थाङोबाथ' एकदम दुर्भाग्यजनक लासिं सिंनि बाथ्रा बुंनो थाङो बर' जाथिनि जेथु नेताफोर दङ जायखि इउपिपिएलनियानो जा मानो बिपिएफनियानो जा मानो 144 धारा बे जायगायाव अलरेडि सासेबो हाबहोआखै बेयाव आङो फेस टु फेस एकमात्र आंनि गोहोखौ लानानै आङो नाख्रां सिख्रां खालामनानै दारगाखौ आङो थसार होनानै थ्रोब हाबैदों बेयाव सेरफांगुरि थानायाव जेला गावथारनाय लोगो लोगो आंहा 1 घन्टा 1.5 घन्टानि उनाव सहैदों बिदिनो 3 घन्टासो आरोखि अखानायै फुङावनो सहैदों आङो होमबा आं डाइरेक्ट होनबाय दारगाखौ आं सोंबाय नोंथां थासान्दियाव मारै गावथारनो मोननांगौ बे बाथ्राखौ आं बुंदों बेयाव खुनु आं इउपिएल बिपिएफनि नेताफोरनो बा सोरबा माबा स्टुडेन्ट इउनियन नेताफोरनो आंबो क्रेडिट होनाय नङा एकमात्र बेयाव काउन्टार होग्रानि 1 नाम्बार पजिशनाव आंल' खालामदों बेफोरबायदि खेत्रआव फेस जाबोनांदों आंखौ बुंबाय नोंथाङा सोर मानो बेयाव आइननि बेरेखा मा हिसाबै सोंनो नोंहा मा अधिकार दं 140 आं होनदों आं सासे एज ए पलिटिसियान हिसाबै आंनो नांगौ थगन बिथांखौ आङो धमकिबाय नोंथाङा गावथारदोंबा गावथारदों थाब सिमान जानानै ला थगन बे बुंबाय जे बै समाव सुरजित प्रानेश्वर नोंथांमोनाथ' मोजाङै मिथिगौ बिथाङा गोबां एनडिपि होननानै गोबां मानसिखौ जोंनि बर' जाथिखौबो बिथाङा टर्चार खालामलांदों दा बे खेत्रआव बे डाइरेक्ट स्पष्ट बुंबाय जोंनि बे उमुक प्रानेश्वर सारासो लानानै थांदों होमबासो आङो जाथायखौ मिथिनो मोनदों मोनथिनाय लोगो लोगो फुरा क'क्राझार ससियेल मिडियायाव आं थांनानै आरो लास्ट मोमेन्टआव आङो बे सुरजित प्रानेश्वर बिथांखौ आङो माबायाव थानायावबो आं गेराव खालामनो थांदोंमोन खिन्थु बिथाङा बबे जायगायाव थांदों बे बिथांखौ आं मोनाखै बे खोथाखौ आं स्पष्ट खोथा बाथ्राजों आं बिथांखौ चेलेन्ज खालामदों आरो आराम्भ जाबाय बेनिफ्राय आङो स्टुडेन्ट इउनियनखौ बुंबाय हलाहल बिथांनि माबाखौ बिथांनि एगेन्स्टै मोनसे डिसिसन लानांगौ बिथांनि नामै गो बेक होनांगौ बिथाङा फेक एनकाउन्टार खालामग्रा होननानै बेफोरबायदि फेस आं मुभमेन्ट जाबोनांदों दा बेफोरबायदि खेत्रआव आं बुङो बहा गोमानांथा दिनै इउपिपिएल बिपिएफनि नेताफ्रा आं बे बाथ्राखौ दिनै बुंनो सानदों बे समाव आं बे फेस गोबाङैनो जाबोनांदों होमबा दिनै रक्षना बेक्षना खालामग्रा सोरबायदि नेताया ओंखारबोआ आरो आं मोनसे खोथाखौ बुंनो सानबावदों रायजो राजाफोर दाख्लैनि जाथाय जानानै थांनाय एसटिनि खारनाव बेयाव जर जबस्ति आं एसटिखौ धमखि दावा होनानै नांलायनानैबाबो आंखौ बे बुंदों नों सोर मानो मा सेटेलाइट बन्द खालामनो आं बिथांखौ बुंदों नोंथाङा एडिसनेल एसपि नोंथाङा जुदि बाथ्राखौ खोनाबा नोंथांनि उपरि एलिगेसन लाबोगोन नोंथाङा एसपिसिम थांनो हानाय नङा बे बाथ्राखौ बुंनानै बारे बारे खननै जे थासाबनानै आङो फरा सेटेलाइटखौ आं दाख्लै बन्द खालामनाय व्यक्तियानो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दाख्लै बेदर गोसोमजों बर'जों जानाय समाव आंसो बे कारिगावआव आं बेखौ बन्द खालामदों बे व्यक्तियानो जाहैबाय आं जुदि बेखौ जुदि बन्द खालामामोनब्ला हाजार ब्लाड सिट जाबावगौमोन आरो थामथि खोथाखौ आं दिनै बुङो ब्रेन लानानैसो आं राजनिति खालामो मानो होनना बुङोब्ला दिनै बाथ्राखौ गासिबो रखना बेखना मोनसे बाथ्राखौ आं बुंबावो बै समाव जेब्लानाखि एसटि कन्टिनिउ बिनायाव प्रत्येकटा जनगोष्ठिया मा बुंदों 6टा जनगोष्ठिया बे बिग्राफ्रा एसटि बिग्राफ्रा बुंनानै मा बुंदोंमोन बर' जाथिखौ ज' जानानै बुथारनांगौ होनना फेसबुकआव फुरा कन्टिनिउआसनो बेयावबो जाहैबाय आं ओरैबायदि फाइट खालामदों फंसे बाथ्रा बुंनानै बिसोरखौ आं जलदब दोनदों मा बुंदों मोनथिगौना रायजो राजाफोर आं बुंदों बिथांमोनखौ जे नोंथांमोनहा जुदि 6टा जनगोष्ठिजों ज' जानानै बर'खौ एटेक खालामोब्ला होमब्ला आं बुंदों प्रत्येकटा नर्थ इस्टनि गासिबो जेसेबां ट्राइबेल बेखौ बोख्लायबोजोबगोन आङो 100% आं बोख्लायगौमोन आं जुद्ध दंखाजोबोमोन लिंक दंखाजोबोमोन गासिबो त्रिपुरा राजानिफ्राय मेघालय चिफ मिनिस्टार अरुणाचलसिम आं बुंदों बे मोनसे पइन्टजों बिथांमोनखौ धमकि होनानै आं बिथांमोनखौ फासयहोफिनदों मिथिबाय खुनु बर' लिडारा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो रोङाखै गतिके आं दिनै प्रेस कनफारेन्स होनायनि बाथ्रा बेनो क्रेडिट लानायनि बाथ्रा नङा बेफोरबायदि फेस जाबोनायाव खुनु आं बर' नेता सोरबा एमएलए एमपि इउपिपिएल बिपिएफनि बे कन्डिसनाव आं बिथांमोनखौ दिनै नुबोआखै दिनै राजनितिकआव मुलाम्फानि थाखाय राजनिति खालामो आं दिनै मोनसे खोथाखौ नुनो मोनदों अनुभब खालामदों जे आब' सेउलि महिलारि बिथाङा गेलेदों
बिथाङा खिन्थु बैफोरबायदि आं फेस जाबोनाय माबायाव खारनाव माब्लाबा फेस जाबोनो हायाखै आरो लोगोसे आं बुंगोन आदा लरेन्सआ बेफोरबायदि खेथ्रआव कयेक्टआव फेस जाबोदों जाबो आंखौ बुंनो साना खिन्थु आं बे समाव जेला फेस जाबोदों बे खेथ्रआव बिथांमोनाबो रावबो ओंखारबोआखै आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों दुखु गोनां बाथ्रा खिन्थु आं मोनसे खोथाखौ दिनै लाजिदों जे बर' माहारिनि जेसेबां आइजोफोर जे आइ आब' बिब' बिनानावफोरखौ आं मोनसे गुरै खावलायगोन आं नुनो मोनदों जे आब' शिउलि महिलारि बिथांजों गोबाङैनो आइजोफ्रा खारफादों आरो बिथाङा बुंदों जों आं मैयासो मिडियाआव नुदों बिथाङा बुंदों जे आब' शिउलि महिलारिया जों आइजो माहारिया गोसो जायोबा जों खुनु बर' हौवानि भटखौ नाङा गाव हारसिङै देरहागोन होमबाथ' बे बर' सेंग्रा जे बर' माना हौवाफोरखौनो दिनाय खालामनाय जाहैबाय नङा होमबा आं बे मोनसे दुखुखौ नायदों आरोखि दा जाहाथे आंहा बेखौ बुंनांगौ बाथ्रा गैया दा खिन्थु आङो जाय आइजो माहारि जुदि खारफादोंब्ला बे मोजां बाथ्रा आंहा जेबो आपत्ति बुंनांगौ गैया खिन्थु आं मोनसे खोथाखौ दिनै स्पष्ट खोथा बुंगोन जे बर' आइजो जाय आब' शिउलि महिलारिजों खारफादों सोर आदा लरेन्सजों खारफादों बेखौ आंहा जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया बिथांमोनहा बुङो मोनसेल' बाथ्रा बुङो जे मोनसेल' बाथ्रा बुंनो हायो बिसोरो जिहेतु फेसिलिटि होगोन अरुणदय स्किम होगोन बिल्डिं होगोन जेनेबा दालां बानायनांगौ इडुकेसन सेक्टराव डेभेलप खालामनांगौ हेल्थनि सेक्टराव डेभेलप खिबुद्दा मोनसेबो मोजाङै मावनो हाया आरो आंथ' बेबायदि भुवा प्रतिश्रुतिखौ टटेलि आं बन्द' खालामथ'बाय बेबायदिखौ बिसोरनि घोषणा होयै राजनिति खालामनाय अबेबा खेथ्रआव 2000 होनाय अबेबा खेथ्रआव 2 लाख रानना होनाय गासिबोथ' रानजोबनो हाया नोंहा बाजेटआनो बिटिसिआव 30 जेनेबा नोंहा मात्र 300 कोटि बा 150 कोटि 200 कोटिल' फैखायो बोरै प्रत्येकटा 36 लाख जनगोष्ठीनि मानसिफोरखौ सुबुंफोरखौ बोरै नायनो हानो गतिके बे फुरा थासारिया भुवा ओंखायनो रायजो राजाखौ आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों बे खोथानि बाथ्रा बुंनांगौ खारना बेनो जाहैबाय आंहा जे बै जाय अरुणदय स्किम आसनि लानानै जा बे 500 थाखाजों लब जानानै जुदि जेनेबा बुंनो थाङोबा दा इउपिपिएल बिपिएफनि केन्डिडेटजों खिथु खिथु थाबायनाय बै बिथांमोनखौ आं मोनसे गुरै खावलायहरगोन नोंथांमोना भबिष्यतनि थाखाय स्किमखौ लानो ना जों बायदि केन्डिडेटजों रखना बेखना होना सासे फाइट नांनो हानाय बा सासे थैथां जिउ दानबावनो हानाय सासे नेताजों लोगो जानो आं मोनसेल' खोथा बुंगोन बिसोरनि राजनितिया टटेलि डिफारेन्स बिसोरनि राजनितिया जाहैबाय आसनि थगायनानै पाब्लिकखौ जाम्बा बानायनाय आंथ' बेबायदि आसनिखौ गैया टटेलि खोथा आं बेखौ थगाया आं देरहानाय लोगो सोरबा साख्रि बाख्रि न'खर बे खोथाखौ आं बुङा खिन्थु बिसोरनि हायै प्रतिशत आं होगोन जे बिथांमोना जाय इउपिएल बिपिएलनि नेताफ्रा होनो हाया बे मोनसे लाजिनाय फैदों मानो होनना बुङोब्ला दिनै आसनि लानानै 500,000 अरुणदय आसनि स्किमखौ लानानैसो राजनिति खालामनो ना भबिष्यतआव जे उच्चेदनि बाथ्राखौ दिनै खखाबाव दारि गोनांफ्रा आरो लोगोसे बेदर गोसोमफ्रा हाबसनबोजोबबाय बिथांमोनखौ क्लिन चिट खालामनो ना आंजों थाफानो बिथांमोन आं बेखौल' सोंलु नाम्बार सेथियाव दिनै क'क्राझार बियाबनि रायजो राजा आइ आफाखौ आं दिनै मोनसे गुरै खावलायहरगोन गतिके आंनि साननाय हनाय खारना बेनो दिनै आं जुदि बे क'क्राझार कनस्टिटिउन्सियाव एमएलए जायोब्ला आंनि मोनसेल' मावनाय थांखिया जागोन बे जाय फुरा क्लिन चिट उच्चेद खालामगोन आं ट्राइबेल ब्लक भेलि एरियाखौ दिनै दुखु गोनां बाथ्रा हाग्रामा महिलारि आदा बा जेनेबा आदा प्रमद बिथांमोननि सरकारनि दिनाव दिनै मा ट्राइबेल ब्लक भेलि एरियानि हाखौ बरंसन राननायनिसो बाथ्रा दैथायबावबाय गावसिनि एकमात्र भटनि सार्थ लबालबनि थाखायनो दिनै ट्राइबेल ब्लक भेलि एरिया खुनु दस्रा गुबुन जाथिनि होथावथाव मोनसे हायानो नङा दिनै रखना बेखना खालामनांगौ दिनै पिजिआर बिजिआर हाखौबो होबाय बेसेबां इलिगेल माइग्रेसन हाबनानै दङ दिनै इलिगेल माइग्रेसन हाबनायाव दिनै अकुपाइ खालामनानै दं एभेक्सननि बाथ्राखौनो बुङाखै अलरेडि सुप्रिम कर्ट हाइ कर्टनिफ्राय जि वार्ड एपिल राइटआ होखाबाय जे नोंथांमोना हागौमानि बेखौ क्लिन चिट खालामना नांगौनि बारा कमिउनेल टेनसन जाजानो गिदोंब्ला जों निरापत्ता हरगोन सुप्रिम कर्ट हरनाय माने अट'मेटिकलि बेयाव बिनिफ्राय सुप्रिम देरसिन पावार भारतबर्षनिफ्राय हगारबाय दा बे खोथाखौ दिनै लानानै बिथांमोना मानो थाखाय मावाखै लासिंसिनि बाथ्रा आं बुङो ओंखायनो एकमात्र बे रायजो राजानि बे खेथ्रआव उच्चेदनि खोथायावल' आं दिनै राजनिति खालामा उच्चेदनि खोथायावसो आं फाइट नांगोन बिरुद्ध तीव्र बिरुद्ध खालामगोन थैथां जुदि आं देरहायोब्ला मोनसेल' थांखि आं फुरा पिजिआर बिजिआर हाखौ क्लिन चिट खालामगोन प्रफेसनेल ग्रेजिं रिजार्भ फरेस्ट ग्रेजिं रिजार्भ आरो उइथ बे ट्राइबेल ब्लक भेलि एरियाखौ जाय इलिगेल माइग्रेसन हाबसननानै न' बां लुनानै दङ बेखौ साफा खालामनो गोनां जेरैखि जाया बे आंनि फार्स्ट दायित्व रायजो राजाया मा सानो मा साना मोनथिया ओंखायनो आङो दा बबे पार्टियाव सोर इउपिएल बिपिएफ बबे जायगायाव एमएलए गेले आहा जेबो आपत्ति गैया आंहा बखिनांगौ बाथ्रा गैया एटलिस्ट खमसे क'क्राझार कनस्टिटिउन्सिनि थाखाय आं मोनसेल' केन्डिडेट दं बेयो जाहैबाय आंनो गेलेगोन आरो फाइट नांगोन आङो उच्चेदनि बिरोधिता खालामनो थाखायसो आं फाइट नांगोन आरो बिथांमोनहा जुदि दम दंब्ला आङो फेसबुकआव बा मिडियाआव जिराय आं बे उच्चेदनि बाहेरा बिथांमोनाव सोंगोन नोंथांमोननि सरकार थानायाव मानो थाखाय बेखौ उच्चेद खालामगोन डेट मिन्स मा नोंसोर गुबुन जातिनि भटखौ नांगौ आसाबादियावसो दिनै बे
बे सार्थ खालामदों आंनो गुबुन जाथिखौ नाङा कारण क'क्राझार कनस्टिटुएन्सियाव दिनै 41,000निबो भटार बारा भटार दङ 30,000खौ आं साइलेन्ट भटार मोनगोन हिसाबै आं दृढ़ बिश्वास दिनैनि दिनाव मैयानि गेजेराव इउपिएल बिपिएफनि टप लिडार आंखौ फन खालामदों नमिनेसन होनाय लोगो लोगो मोनायाव रायलायखोमादों सार नोंथां बायदि लिडारखौसो जोंनो नांगौमोन जोंहा बिसास दंमोन नोंथाङा होयोमोनब्ला करबजरा बावखुंग्रियाव देरहागौमोन बे खोथाखौ बिथांमोना आंनि सायाव खोन्थाहरखोमादों खिन्थु आंहा दिनै आर्थिक अबस्था रावनावबो थाइसे मोनैनि खेत्रआव आं दिनै मोननै कनस्टिटुएन्सियाव होनो हायाखै दुखु गोनां बाथ्रा ओंखायनो रायजो राजाफ्रा आं बुङो गुरै खावलायो सोरबा आदा लरेन्स सोरबा आब' सिउलिखौ आं बुंनांगौ बाथ्रा गैया बबाव गेलेयो गेलेया खिन्थु मोनसे बाथ्राखौ आं दिनै स्पष्ट बे बाथ्राखौ बुंगोन बिथांमोननि खुगानिफ्राय फंसेबो उच्चेदनि बाथ्राखौ बिथांमोना बुङा बिथांमोना सार्थ लबि गादि लबिनि खेत्रआव बिथांमोना गावसिनि राजनितिक भुवा प्रतिष्ठित पाब्लिकखौ उन्नति स्किम आसनि होयै खालामदों आसनिनि खेत्रआव टटेलि बेन खालामगोन बे राजनितिखौ आं बाबाय जालदाब दोनथ'बाय नोंनि हायाव नोंहानो जुदि मोनथाय थासारि थांनानै थानो थाखाय नोंहा मोनसे राइट्स गैयाबा आफ्टार 10-20 इयार्सनि गेजेराव नोंहा थैनायनि लामायाव फैबाय रखना बेखना गैला गासिबो जोमै दाखा जोमै दाखा साग्लोबबोजोब्बाय बे साग्लोबनायनि खारनानि ओंथियानो जाहैबाय रायजो राजाफोर मोनथिगौ ना मा दिनै क'काबार दारिगाङा क'क्राझार दिनै बर'नि उथुमै हेडक्वार्टार नाख्रेबै बेसेबांबा गोजौ टाउनसिम नाख्रेबबोजोब्बाय ओरै आरो बेदर गोसोमबा दिनै लिंसुङाव हाबसनजोब्बाय आरो ओरै हाबै हाबै गसाइगावनिफ्राय थिपकासिम मोनफैजोब्बाय नाख्रेबबोजोब्बाय बेनि खेत्रआवसो बिरोधिता खालामगोन एकमात्र लिडारा फाइट खालामो आंल' बे इस्युआव बिथांमोना माब्लाबा खालामा इउपिएल लिडारा बिसोर हायद्य गैया बे खोथाखौ बुंनो होननाय लोगो लोगो बिथांमोननि पलिटिकेल केरियार जोबगोन होनना बिथांमोना मिथिगौ ओंखायनो जों बायदि आं बारे बारे बुंगासिनो जों बायदि रिक्स लाग्रा लिडारासो सासे गसंनांगौ नङाबा नेसना थांना जाथिया थांना जोबनायनि लामायाव फैगोन ओंखायनो 15-20 बोसोरनि गेजेराव जुदि राजनितिक खालामनाय खोथा बे आलादा बाथ्रा रायजो राजाया जुदि साननो हनो दासिमबो जुदि रोङाबा ओंखायनो प्रत्येकटा लाइमोन सेंग्रा सिख्ला जाय दङ बिथांमोनखौ आं मोनसे गुरै खावलायगोन खौसेथि जानानै आंनि पार्टियाव जे 100% बिथांमोनखौ देरहासार खालामगोन जुदि नोंथांमोना अरुण'दय आसनि स्किमखौ लानानै जुदि बे साख्रि बाख्रिनि धान्दाखौ जुदि लानानै थाबाय थायोबा थैनायनि लामायाव फैबाय बे जाथिया खारन बै इउपिएल बिपिनि नेता मालाबा बे बाथ्राखौ फंसेबो बुङा दा बेनो आंनि इस्युआ जाहैबाय जुदि सोङोब्ला नोंथाङा मा मावगोन देरहानानै आं खुनु अरुण'दय आसनि बा स्किमनि बे बाथ्रा दालां बिल्डिं आं नुनायखौ बाथ्रा खिन्थु आं फाइट नांगोन जाथि